आफा बेखौ मोनबाय नोङो बेखौबो रोंथारला नोङो जालालै जाला नोंजों आं हरैजा हांखुर जागासिनो दङ खामानिफ्रा जोबनोनो थाखाय आलासिफ्रा फैनो जालायनोसै मामोर हाला गोबाव खालामलायबाय ना आलासिया मोनफैजोब्बायानो nentang, fidip. Kurani badi nudeng hai. Umi nak thang baca kebawa na ada abo. Kami mama bilang itu. Kalau itu sih benar man kira. Ciman. Maya. deh. Ngomong jangan nama nengko. Sikar deh. Jingga dasi, neng jebu jingga dasi, gabnu nanga, mana isibang duku zaden. Ang jirione, nengni nenghau nengkumsu zagana, benikui sabsi nunggenai. Neng jebu jingga dasi, jenibu angkal gaya, grem hahu, tundulot, arabau nokorku nengsu samlai nanggenai. Jebu jingga dasi gabnu nanga. Neng gabubla, angni bikia tir zaya.
आहाय रानि बायदि साजायना नोंखौ गावनि नखराव दोनहैगोन नोंनि गोथार जुलियाव रंजा बाजायै बयबो रंजाखांगोन सुखु दुखु राननानै संसार जागोन नोंसोरो आलो गोजोन बिहामजो रानि होनना नोंखौ बयबो अनगोन रंजा बाजा नोंखौ नोंनि गोदान न' दोनहैगोन फाग्ला बादि मोसाथिंगोन नोंनि बे गोथार जुलियाव सोरबा गाज्रि मोनदोंब्लाबो मोनबाय थाथों सोरबा मेगन सादोंब्लाबो साबाय थाथों नोङो हिनजाव गोदान महरै बेसेबा समायदों नोङो हिनजाव गोदान महरै बेसेबा समायदों आदै मिनिया सोरजोंबा खारफालांबाय मा बोरो मोनासै नामा मा जागोन दालाय ओरै थांसै नामा ओरै थांलायदो बबाव थांनो हागौ खोथायाथ' आं मोनसे बाथ्रा सानो बेजों कलेजनि लोगो सानैसो दं बिसोरो बै हायरमफारा लानानै थायो जानो हागौ बिसोरनि माबा मोनसे साल दं थिग दं बेसोरखौ हमनानै लाना फै बेखौनो मावनांगौ जागोन दे बेखौनो खालामनांसिगोन Oi, मिनियालाय मिनिया बहा दङ mana kena? Hah? Hai! Waduh gua dah. Kendang, kendang. Kan kendang lah. Amca. Kendang, kendang. Hah? Kendang, kendang. Mama lagi. Ayo kendang kendang.
टेक्स होनांगौ ना टेक्स होनांगौ नै होथानसै बर'नो फंबाय जोंनि मिनाखौ लाना खारनाया जाबाय मिथिबाय नामा माबा अरननो अरन दा बै बिनि गामिखौ मिन्थियाखै जों दा बै बेजों लोगोआव सासे मानसि दंफायो सोर मानसिया सोर बिनि नामा सोंदोननो बेखौ मोजाङै नागिरबा मिन्थिगोन खोमा बेखौ नागिरबानो मिन्थिगोन होमबालाय थांनाया मोजांसै दानो होमब्लालाय सेंग्राफोरखौ लाना थांनो माबारै बिसोर सानैखौलाय माथो खालामबावनो बिसोर सानैखौ जानाव खाना दोन जयैनो थांसै होमबालाय लाना थांदो बिसोरखौ Mana
सारा 사그마 자나 메고나오 무들라나 로토로토 가든 오네 수봉프라 마우리야 자낭바이 오네 고토프라 오네 비마 비파가 세이쿠브 그마자나네 함터나터나 자나 hagra bongra kharkhma nangdan gawa gauni nokhau garna alai silai kharkhma nangdan alai silai kharkhma nangdan mana aini megona mana buhumau dau sini mana kau engkau enak ini mana kau engkau dan lagi sulai ससमा गानलायना फैदों सोमदोना नोंनोना ससमा गानलायदों मानसियालाय नायनो मोजांथार बेसे समायना बा एक्टर साइज नुलायदों बा फुटलाला ससमा गानलायनानै गावखौनो गाव बियो एक्टर साइज बायदि मोनलायदों खोमा मा ससमा गानदों नोंलाय हा आंनि ससमाखौ मानो गारहरदों बेसेबां दाम गोसानि ससमाखौ आंनि लाखि ससमामोन बेयो हेलौ हेलौ मानि मबाइल बियो मानि हेलौ मबाइल आं बिजि दोनथ' र' मानि मबाइल बिलाय मानि मबाइल आरे बारा जाबाय नोंनिया आंनि एसेबां मोजां एसेबां दामिनि आंखौ सिनायदोंना सिनायाखै नोंलाय गारहरना होदों सोर नोंसोरो सिनायदोंना सिनायाखै नोंलाय मानसिखौलाय हा बा होगोन नामा दानो मासि गरमलै ओइ सिनायदोंना सिनायाखै नोंलाय हा आया Karat, karat itu, karat. Salah nobody menterima, ha? Nobody menterima. Sekarang. Sekau salah. Hendak sekau salah. Good morning.
다시 소랑내 바यदि मोनदों नामा? जाबाय बुरैलाबो बिखौ आंनि फिसाजोआ बहा गुरु बहा अरे सार आं मा मिथिगौ बिसोरखौ मालाय मोजां मोनलायना खारदों खोमा आंनि फिसाजोखौ बबाव दोनहैदों नों अननाय नङाबा बे संसाराव रावबो थांना थानो हाया सार बाद दोन सार बिसोरखौ संसार जानो हो मा जानोखाय अन्नाय आरो संसार जानायनि बाथ्रा बुंदों नों अन्नाय आरो संसार जानायनि बाथ्रा बुंदों नों मिथिगौ नोंलाय अन्नाय आरो संसार जानायनि बाथ्राखौलाय बिमा बिफाया फिसा फिसौफोरखौ अनबोबाय खांबोबाय एफोर अननाया अननाय नङा नामा साननैसो लामायाव बेरायनायाव मोजां मोनलायनाया खार'नाय जाबाय जुग फैखो बिलाय ओइ गामिनि रायजोफोर जोंनि अननाया अननाय नंलानो नायदो फिसाफोरखौ हगारजोबनानै होदो गोसो थोलायनो हो जों बिमा बिफानि अननाया जेबो मिलु गैया ओइ इसेबां अन्थाइ बिखा मानसिनो बेफोरबायदि हालखौ नुनानै मानो खोन्थायाखैमोन आरे सार आं जेबो मिथिया होनबायना मिथिया नोंनो थां बिखौ थौ बेयाव जबाय था नोंसोरो बेयाव जबाय था अरे टेब्लेट पार्लेजि नोंसोर बेयाव दाय गैयिनि दाय हिन्जाव खावनायनि साजा मोननांदों साला सैमा कुत्ता कुकुर थै टेंकियाबो हमजादो नामा बोरो बियो टेंकिया बखे लांजाखोथाय बिबो हमजाबायसो बहाथो मानसियालाय फिथाइ जाबायसो बायदि मोनदां बखे लांजाखोथाय बोबथिं बोबथा मिथिला दहायनो लांदोंना नोंसोर रावबो खोन्थानो हादे आयाव आं दोनखोमानाय जायगाखौ माब्लाबाबो नागिरना मोना बिसोरो सोमदोन मा अब्ला नों दायरानि सिगाङाव खोन्थानानै ला अब्लानिया जों गगोन ना होद बुरबक नोंसोर गगोना रां बुजाबाय थानांगौ सानै मोजां मोनलायनायखौ लोगो मोनलायहोनायाव जोबोर गोजोननाय दं जाम्बालाय फील इट मैन इट्स कूल थां आं बेफोरखौ मानियालै इट्स कूल लाइफआव माबा मोनसे इन्टारेस्टिं खामानि मावनांगौ नङाबा लाइफआनो मिनिंलेस जायो आहा नोंनि मिनिंखौ लाइफआव दोनलायबा टेन्डेलफोर जानांगौ आरो आंनियाथ' लाइफआनो दाउटफुलसो जानो हमबायलै बुथार जासिगोनसो खोमा न'खौबा नुहैगोन ना नुहैफिनला जानाय नंलालै आं दानो दायरानो खोन्थानोसै थां खोन्थाय थां आंबो नोंखौ खोन्थानानै होगोन मा खोन्थानो नोंलाय मा खोन्थानो लाना खारनाय आइडियाखौ सोर होनाय सोर होनाय आंनो होदोंमोन आरो होमबा आंबो खोन्थानोसै नाङा लोगोआनो मा खोन्थालाबायनो नाङा दै ज' ना दे ना हामा अब्ला जों मा खालामनांगौ होमबा जों बेयावनो थाबाय थानोसै बिदिबा मा खालामनो गाबोन सोरांबानो खारखोमानांगौ उद्यानो मा जाखोलै जाथारबाय उद्या सिंखरनाया
Sana kerja orang ini kalian aja bu. Woi! Ôi phản lên trai! Lên trai! Ôi xâm tuần! Cười lắm! Nang baksidang. Abu ya kalian aja sana nih. Jangan kalah. Silong kerbai. Ang yang maya, lu siapa sana ya? 어디 한 사글롱 좀 타드. 예. 에이, 가르바이, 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 가르바이. 다시 내고 문다. 알아. 혼자 쇼 능고. 가르바이, 가르바이, 가르바이. 빨리. 아, 고도. 형 없는 앞에 저 오리지널 사랑장을 능가는 고맙 마가리고 나야 돼. 네. 이젠 기대죠. 이걸 감나네. 이게 감독. 미니 가다. 그래도 미니 කර래. 미니 कर. 아이씨. 아이들이, 아이들, 가르바이, 가르바이, 으슈네, 으슈. 언제니 menangis jiwa lega menangis senang.
pas faydı. Hey! Dikele, dikya. Tung utang ku ba? Tung le do ayak riang ne. Utang ku ba? Ante pam dalai de le. Utang ku ba? Tabu bai ya ke tabu bai. Tabu bai. Miss Anjali menangisi ni lega Humli hom. Pitlay, pas ku bai tu ne. Pas ku bai. Pitlay, ma baru. Pas pitlay tu. Pisir ko hom. Humli hom. Kumlali ne. Haranya, hatma baru. Dikya. Mitya. Kasih baru luka. Kita mau ber. Ang mitya. Mitya. Ma mitya bile. Ma